खुलुमबाय लोगोफोर आंनि एस बरगयारि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायलायबाय आरोना। ओमफ्राय आङो दिनैहाय हाबायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। थोदो बिदिब्ला आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायलांदो। साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। हानायमानि शेयार खालामनानै हो, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर। थाङो हाबायाव सफैबाय नै लोगोफोर, ओमफ्राय सिङाव जिरायहैनोसै आरोना जोङो। फैबाय थादो बिदिब्ला लोगोफोर। सिङाव हाबफैबाय जोङो, सिथ्लायाव जिरायनोसै आरो दान्दिसे लोगोफोर।
नै लोगोफोर दायो ओंखाम जानो जिरायबाय आरोना जोङो। आरो खुरिजों ulang balang. दायो हाबा जाखांनानैहाय न'आव थांबाय आरो जोङो न'आव थांगासिनो दङ। मोनहां जाबाय न'आ खाथिल'खा नालाय बांद्राय गोजान नङा। फिसाजोआबो उन्दुनो ओंखारबायनो।